खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खनायाव दङ आसामाव क्रिएटिभिटी आरो डिजाइनिं गोहोआ जोब्बाय नामा। मख'जाथावदि आसाम आयेन आफादनि गोदानै फोसावजानाय लग'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनाव AI जों बानायनाय होनना सावरायजानायखौ नुनो मोन्दों, जेराव समाजारि बिजोंफोराव गुवारै सावरायजानायनि माखासे सानफोरनि उनाव आसाम आयेन आफादा मावख'आरि महरै गावनि गोदान लग'खौ बेखेवदोंमोन। गोदान लग'नि डिजाइनाव असमिया सुबुंफोरजों सोमोन्दो थानाय गोबां नेरसोनफोर जेरै मोनसे मुंदांखा गान्दा, सरायघाट दालां, असमिया गामसा, जापि, साहा बिलाइफोर आरो डिजिटेल सार्कुइटनि दाथायफोर। गोबां असमिया सुबुंफोरा मुंदांखा असमिया नेरसोनफोरखौ सोफादेरनायखौ बाख्नायदोंमोन, नाथाय फारसेथिं बर' हांखोजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल हारिफोरनि नेरसोनथिफोरखौ गोदान लग'आव सोफादेरनाय जादिया जोबोद दुखुनांथाव होननानैबो बुंनो नांगोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन रोंगौथि गोनां सुबुंफ्रा गोदान लग'खौ AI जेनेरेट एबा गुबैथिनि आंखाल होनना समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बर'फोराबो गोबां मोजां मोनाखै एबा बर' हारिया बेनि फारसे मा बुंगोन, जेराव माखासे सुबुंफोरा बुंदोंदि बर'नि आर'नाइयाबो थानो नांगौमोन। बेबादिनो जाथायनि सोमोन्दै मावख'आरि बिथिंनिफ्राय जेबो मावख'आरि रोखाथि खालामनाय नुनो मोनाखै। BTC सोरखारा APDCL-नो गोबां हाजार बिगा हाखौ हगारनानै होनो नागिरनायनि गोख्रों अल आसाम ट्राइबेल संघ BTR क'अर्डिनेशन कमिटिआ तामुलपुर जिल्लायाव अल आसाम ट्राइबेल संघ BTR क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय मासिगिरि निरन्जन ब्रह्मनि मासि लानानै मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। बे मावफुं मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे थांखि लायो। बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो दि BTR ओनसोलाव जनजाति हारिफोरा संबिधाननि अधिकार मोननायनि उनावबो बायदि रोखोमनि खैफोदजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दं। ट्राइबेल माहारिनि हानि रैखाथिया दासिमबो जाफुङाखै आरो मोनथायखौ जों दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै। बेजों लोगोसे ट्राइबेल संघआ गोख्रों अजद होयो दि आथिखालनि हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारा हाजार हाजार बिगा हाखौ APDCL-नि मुङाव हगारनो नागिरदों, जायनि जाहोनाव जनजाति हारिफोरा गावसोरनि हानि मोनथायखौ खोमानो गोनां जागोन। बे बेलायाव BTC आरो आसाम सरकारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव बायजोनिफ्राय फैनाय नन बन'फाइड सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो नाङा होननानै दाबि खालामो। जुदि APDCL-नो हाखौ हगारथारनो गोनां जायो, अब्ला बे कारखाना गायसननाय समाव BTR ओनसोलनि थागिबि जनजाति सुबुंफोरनो 75% साख्रिनि सुबिदाखौ होनांगौ आरो गुबुन गुबुन जातिनि सुबुंफोरनो 25%खौ रिजार्भ खालामनानै होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामो। लोगोसेनो बे कारखानायाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो हानि मोनथाय आरो बर्डनि मोनथायखौ माब्लाबाबो होनो मोननाय नङा होननानैबो बुङो। बेजों लोगोसे बिथांमोना अजद होनाय बायदिब्ला BTC ओनसोलाव फ्राय 4 लाख बिगा हाखौ ट्राइबेल नङै सुबुंफोरा दखल खालामनानै लादों। जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ BTC सोरखार आरो आसाम सोरखारा थाबैनो एभेक्सन खालामनो नांगौ होननानैबो दाबि दिखाङो। फारसेथिं सिगांनि समावबो रामदेबनो गोबां हाजार हाजार हाखौ हगारनानै होदोंबाबो BTC ओनसोलनि जाति जनजाति सुबुंफ्रा जेबो मुलाम्फा जायाखै। गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ हाबफैहोनो थाखायसो जायगा हगारनाय जादों होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुङो। थांनाय हराव गसाइगावनि श्रीरामपुराव क'क्राझार हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय जानानै थाङो। सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हायो अन्थाइ रोगानाय गंब्रै डाम्पार गारि। रायजोनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि बिथाङा बिथोन होनायनि उनावनो हाग्रा बिफानजों लोगोसे गोख्रों जादों क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफानाबो। बेबायदिनो थांनाय हरनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाना खौसे सिग्रोमो। सिग्रोमनायनि गेजेरजों श्रीरामपुराव धुबुरी फारसे थांबाय थानाय अन्थाइ रोगानाय गंब्रै डाम्पार गारिखौ हमनो हायो। हमनो हानाय डाम्पार गारिखौ फोरमान बिलाइ नायबिजिरनायजों लोगोसे लिरथायबो नायबिजिरनाय जायो। बेनि उनाव डाम्पार गारिखौ हगारनाय जायो। बेबायदिनो सम सम हान्थामेला बिफान आरो हाग्रा बिफाननि सिग्रोमनाया श्रीरामपुराव सोलिबोबाय थादों आरो उननि समावबो सोलिगोन। गुबुन फारसेथिं जाय गारिफोरा नांगौ बायदि फोरमान बिलाइ गैया, बेफोरखौ हमनानै जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै
क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि इन्सपेक्टर हिमाद्रि तालुकदारा बेबादि बुंथियो। नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों जोंनि बयनिबो मानिजाथाव गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों बयबो मिथिगौदि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय जिउ बाउसोमबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं, जेराव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बे बाथ्राखौ मख'नो नांगोन दि 2022 गेजेराव सुप्रिम कर्टनि फाइनाल रायखांनाय एबा गोदान हियारिंनि तारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो आयेनारि राहानि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ' जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDB केडारफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा रन्जन दैमारि बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा गोबां खेब बाथ्रा बुङिखौ नुनो मोनदों, जेराव दासान्दि गेदेमा बिथांनि थाखाय बर'नि राजखान्थिगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा जेबो गारां दिखांनायखौ नुनो मोनदों। उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोरोबथानि गेजेरजों ex-NDBफोरनि जेंना बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन, नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' NDB केडारफोराल' उदां अख्राङाव फैबाय। ex-NDBफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NDBखौ लानानै एबसु, UBPO, आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै BTR एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन, बेनि गेजेराव बारग' NDBफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाबो दंमोन, जाय दफाया दायो आद्रा जानानै थाबाय। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जाय एकर्डनि सागानगिरि जानानैब्लाबो बिथांनि केसआ मानो दासिमबो बोखार जायाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटीएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।